तो हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थालायबाय। दिनै आंनि फावखुंगुर बिबेक गयारी आरो पुजा मुसाहारिनि सायाव मोननैसो बुंनो नागिरदों। माने फेसबुकाव बिथांमोननि गोबां भाइराल फट' ओंखारगासिनो दङ आरोना। भाइरालथ' नङा, फट' माने रावबो बुजि मोनाखै आरोना बिदि मा ओंखारदो मा मादो। बिथांमोननि फेसबुकाव गोबां शेयार जागासिनो दङ माने फट'फोरा ओमफ्राय भिडिअबो माने रावबो मिथियाखै मा जादों होननानै। बिदिनो भाइराल भिडिअ ओंखारदों होनना बुंदो। आंनि मथे बे भाइराल भिडिअ नङा लोगोफोर, बिसोरखौ एसे फेकसो माबा खालामनाय जादों। बे जेबो भाइराल भिडिअ नङा। बेबो मिथिया, नायनोसै मा भाइराल भिडिअ ओंखारमारदों नामा। साननैसो सोरनिबा प्रुफ दोङोबा भिडिअ साननैसो शेयार जाबोगोन, जों गासिबो ससियेल मिडियायाव नुनो मोनगोन। नायनोसै। नोंथांमोनाथ' बिबेक गयारी आरो पुजा मुसाहारि फावखुंग्रि एक्टर एक्ट्रेस गासैबो सिनायखायो जानांगौ। दिनैनि भिडिअ बेखिनिसै, आं बेखिनिखौनो फोरमायनो फैदोंमोन आरोना। गोजोन्थों।